राज पुजायाव फैदों आङो उदालगुरियाव नै फार्स्टआवनो नै गणेश बाबा बेनि उनाव नै विष्णु बेनि उनाव दङ बिजय चन्द्रनोलै मंखनो नाजों मन' जादों आरो विष्णु बायदि नुखायो बेजों लोगोसे दङ कुर्मनो खासेवजों मन' जादों दां नैबे जाबाय नरसिंहनो नै फिल्मफोरावसो नुयो बोखावनाय नरसिंहआ बामननो बियो बामन नै बे जाबाय परशुरामनो बियो गणेशनि हाथाइखौ बेनो दानदोंमोन आरो गावनि बैजों अस्त्रजों हलिरामनो बियो बलरामखौनो हलिराम होनो नामाथाय मिथिला नै बे जाबाय बरा नै बे बरा बुहुमखौ गावनि गन्थंजों थिखांदों बे जाबाय श्रीराम नैबे बुद्ध तपस्या खालामग्रा कग्लिनो बियो नै राजा जमुना पारनो बियो नै कृष्णखौ दैमा बारनानै लांनाय जमुना दैमा बे बालकृष्णनो नै बिमाया रायखसिया कृष्णआ माबायदि माबादों फोथैदों नैबे जाबाय ब्रह्म शिब नै बिस पान खालामनाया बिस लोंनाया बुहुमनिफ्राय नै शिबनि बेलेग महर नटराजनो मोसाग्रा मोसा देखायग्रा आरो इयो नै कंखखौ गावनि बिमायखौ बोरै बुथारदोंमोन नै कृष्णआ कंखखौ गावनि बिमायखौ बुथारदों बे जाबाय गाइखेर दाखा खावदों नै कृष्णआ मोहिनी रूप खालामनाया नै मोहिनी रूप जानाय बेयो कृष्णआ बै शिब उननिया नै कृष्णआ अर्जुनखौ बुजायनाय महाभारतनि मण्डप दाता बका हुरबतनो
बिसोरा नै बिमा गदाया तेजिमलाखौ बोरै सास्ति खालामदोंमोन नै बे बिमा गदाय नैबे तेजिमला नै बे आइ लक्ष्मी लक्ष्मी बे जाबाय सरस्वती नै बकागुरनो दहायबो बेखौ खिन्थाखादों आलादा पिक्सार बानायदों नै बे जाबाय गिबि फुजा होजाग्रा गणेश बाबा नै बिस बरननायाव नै माबायदि बिस बरनदोंमोन समुद्र मन्थनाव ओरैजाय असुर थाहैबाय ओरैजाय इसोर थाहैबाय नै जाबाय शिव पार्वती गणेश सखि लोगो आरो बिसोरो नै राधा कृष्ण नै शिबा गावनि गिबि हिन्जाव स्वतिखौ गोथै माबाखौ लानानै माबायदि मोसादोंमोन बेनो आरो चक्रासुर बधनो लक्ष्मी नारायण बे जाबाय हनुमान बे जाबाय शिव हनुमान शीतलाहु खन्थायावसो मोनोमोनलै सास्ति खालामनाय जयमुतिखौ माबा सास्ति खालामदों बेनो नैबे लास्टआव गणेश